सरकारि बिथांखिजों गावनि आथिङाव गसंथानो हादों बाक्सानि उदियागुरिनि मेनौ गयारिया। उदियागुरिनि सतीश गयारिनि बिसि मेनौ गयारिया आसाम सरकारनि हेन्डलुम टेक्सटाइलनि जुनिया बिथांखिनि गेजेरजों मोननो हादों नखर सलायनायनि खाबु। उन्दैनिफ्रायनो जि दानो मोजां मोनग्रा मेनौ गयारिया हेन्डलुम टेक्सटाइलनिफ्राय गंसे इसानजों लोगोसे जि दानायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ मोननो हादोंमोन। गावनि न'आवनो सानफ्रोमबो गामसा, दखना, आर'नाइ बायदि दानानै हेन्डलुम टेक्सटाइलाव जमा होनानै मोननाय मुलाम्फाजोंनो नखर सलायबोगासिनो दं मेनौ गयारिया। गुबुन जि दाग्राफोरनि थाखाय आदर्श जानो हानाय मेनौ गयारिया सालबारि महकुमा खुंथायनिफ्राय बावैसो सिगां साबसिन जि दाग्रा बान्थाबो मोननो हायो। 14 बोसोर जि दानानै रावनिफ्रायबो हेफाजाब मोननो हायाखैमोन, नाथाय बे खेबाव मेनौ गयारिया जेकार मेसिन मोननो हादों। आं हेन्डलुमनिफ्राय जेकार मेसिन मोनदो, थाथाल मोनदो, फ्रेम मोनदो। सारमोना आंनि जि दानायखौ मोजां मोननानै आंखौ इदि सिलेक्सन खालामदो आरो। सिगांफोर बहा दायोमोन नोङो? सिगां आं न'आवनो दायोमोन। न'आव दायोमोन? आं न'आवनो दायोमोन। मोनाखैमोन आरो ना? मोनाखैमोन जेबो। मब्ला मोननाय बेखौ? इखो आं माबायावनो दा मासावनो मोनदो। डिसेम्बर। मा डिपार्टमेन्टनिफ्राय होदों होनदों? हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय। हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय। दा नोंनि गोसोआव माबायदि सानदों? माबायदि मोजां मोनदों नोङो? आंथ' जोबोद मोजां मोनदों सारमोना आंखौ इदि जेनेबा जेरैहाय इदि दानाय लुनायखौ मोजां मोननानै आंनो इफोरबायदि जेकार होदो, थाथाल होदो। जेरै आं हारसिंनो दाखायोमोन आरो इदि दायै दायै फानखायोमोन। ओमफ्राय सारमोननो आं इदि सारमोना जि लानायाव आं बांसिन जि हैनो हादों आरो इनिफ्रायनो मोजां मोननानै सारमोना आंखौ दा फार्स्ट लिस्टआव दोनदो आरो। ओरैनो गांबेसे जि दानो हायो? हाखायो दिनावथ' दख'ना लांगाल' दायोमोन नालाय आं माथानि। साननैजो हायोमोन आरो गांसे। दा ओरैनो गांबेसे हायो दा? दा बिहु फालिखौ गांसे ससे हायो आरो सानसेयाव? आं सानसेयाव गांसे ससे। दा माबायदि मोनदों गोसोआव नोंनियाव? दा आं जोबोद मोजां मोनदों आरो सारमोना इदि थुलुंगा होबाय थानायाव आं जौगालांबाय थानो हाथो। इदिनो आं सारमोना जेरै थिनो एरै मानिबाय थागोन। मा जायगा होनदों बेखौ? उदियागुरि होनो। मा नाम नोंनिया? मेनौ गयारि आंनिया। ओरैनो उदियागुरियाव साबेसे मानसिया मोननो हादों ना नोंल' मोनदों? आंल' मोनदो दा। सारमोननो जि हैनाया आंनो बांसिन हैदो नालाय आंल' मोनदो दा। ओरैनो गांबेसे जि हैनो हादोंमोन नोङो? आंथ' 300 गानानै हैदो सार। मा जि होनदो? आर'नाइ, बिहु फालि, गामसा। 300 खान हैदों? 300 खान हैदों आं। जेनेबा आंखौ इदि दाबाय थानायखौ मोजां मोननानै आंनो रेहाय हरबाथाय आं इदिनो बांसिन थुलुंगा मोनबाथाय जौगालांनो हासिनथो। बेखौनो आं माने दालांबाय थागोन आं। जि दानायानो आं उन्दैनिफ्रायनो दाखायोमोन आरो आंखौ रावबो सिखायलायनो हायाखै, हारसिंनो गोसो जानानै आं रोंदो उन्दैनिफ्रायनो। जेनेबा इफोरबायदिनो आंनि दानाय लुनायखौ मोजां मोननानै आंनो रेहाय होबा आं मोजां मोनगोन आरो। आंहा इदि बांसिन जि दानो बायनो खुन्दुं फैसाबो गैखाया बारा, इदिनो देन दुफार लानासो आं बायखायो। आरो सोरनिबा आदि मोनबा आदि दायो। बेफोरबायदि बारा न'आव हानाय माबा गैया, केपासिटि गैया आरो। डिपार्टमेन्टआवनो होयो। बिसोरनो लाङोना? बिसोरो गावसोरनो लाङो। ओरैनो बेसेबां रेटआव हरनाय जायो? गामसाखौ गांसेयाव 260 थाखा थाइबा, आरो बिहु फालिखौ 330 थाखा थाइबा, आर'नाइखौ 350 थाखायानो। 350। गावसोरनो हरा नामा खुन्दुं? हरा, जों बायनानै दायो। खुन्दुंफोरखौ बायनांगौ आरो ना? जों बायनांगौ। बेनिफ्राय जिफोरखौ गावसोरनो लांखायो? गावसोरनो लांखायो, जों दानाल' हैनांगौ। दानानै गावसोरनो जमा हैनांगौ? जमा हैनांगौ। अबाव हैनांगौ जमाखौ? जमाखौ हेन्डलुमावनो हैनांगौ। बबेयाव? सालबारियाव अफिसावनो लाखियो? सालबारि अफिसावनो लाखियो। लोगो फैसा हरफाखायोना गावसोरनो? नोंहा बेंकआव सोना होयो, एकाउन्टआव। बेंकआव सोना होयो? सानथाम सानब्रैनि उनाव हाबो आरो ट्रेन्सफार खालामनो होयो। लोगो माने सोना होआ आरो गावसोर? लोगो सोआ आं। बेबायदिनो गावसोरनो बिहरबाय थायोना दाना हरनो? लानायनि मोनसे स्किम फैयो आरो नै दा जानुवारि 1 आव लागोन इदि होन्दोंमोन आरो सारमोना। माखौ लागोन? जिखौ जमा लानाया दाथुमना दोनग्रोनो होयो, ओमफ्राय गावसोरनि लानाय टाइमाव बिहरो आरो। जमा लाथ'वाखै आरो? दा लाथ'वाखै, सिगाङाव हैखांबाय, ओमफ्राय दा जानुवारिनि 1 निफ्राय लागोन होनदों। गावसोर माने जमा लाखियो बेयाव? जमा लाखियो।